हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर आं दिनैनि बे भिडियोआव मोनसे बे बाथ्राखौ बुंगोन बेबायदिनो गोबां गाज्रि भिडियोफोर भाइरेल जानायजों लोगोसे माखासे फावखुंग्रिफोरनि मुङाबो भइस रेकर्डनि गेजेरजों माने बेबायदिनो भाइरेल जाफादों दा बेनि सायाव माखासेफ्रा क्लेरिफिकेशनखौ लाबोबाय माने रायजोफोरनि सायावहाय नंगौना नङा बेखौ बिथांमोना खोन्थाफैदों माने गोबां दुखुनांथाव आरोना माने माखासेया दायखौ मावबाय बेजोंनो माखासेफ्राबो नामखौ मोनफाबाय बेनि थाखायनो जायफ्रा माने नङामोन माने माखासेथ' नंखागौ बियो रियेलि माने मोगथाङाव बेयो फैखाबाय नुजाफैखाबाय आरो बे मोनसे बाथ्राखौनो आं बुंनो सानो माने माखासे सिगाङावहाय जोङो नुबोबाय थाखादोंमोन सासे बुंनो थाङोब्ला आदा सपन कुमार ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुकआवहाय मोनसे पस्ट एगारबाय थाखादोंमोन खननै बियो पस्ट एगारदों माने लास्ट टाइमाव खनसे दोनबावदोंमोन माने खननै बियो बुंदों डाइरेक्टलि नाम खारियाखैब्लाबो डाइरेक्टलि बियो बुंखादोंमोन दा बियो दिनै मोगथाङाव फैबाय सिगाङाव फैबाय दा गोबाङानो बे आदा सपन कुमार ब्रह्मनि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौहाय माने बुजि मोनाखैमोन माने सोर मार बेखौ डाइरेक्टलि थांखिनानै मोनाखैमोन दा फैयै फैयै फाइनालि दा डाइरेक्ट मोगथाङावहाय बेनो नुजाफैबाय माने जायआ दिनै शर्ट मुभि आरो डाइरेक्टर माने प्रडिउसार बे जानायनि मुङाव माखासे गोबां गाज्रि खामानिखौहाय माने जाय खामानिखौ समाजाव मावजाया बे खामानिखौ मावबोबाय थादोंमोन दा सानबेसे आरो मावखोमाबाय थानो आरोना बेनि थाखायनो दा बिथाङा दिनै मोगथाङाव नुजाफैबाय आरोबाव दा गाव गावनि मान सन्मान लोगोसे हारिनि मान सन्मान गासिबो थांजोब्बाय बेजों लोगोसे दा जायफोरनि मुङा बे जाय सिख्लायानाखि भइस रेकर्डनि गेजेरजों मोनसे भाइरेल खालामफादों जायफोरनि मुंखौहाय लानानै दा बिथांमोन सानैया माने अनलाइन माने बिथांमोना क्लेरिफिकेशनखौ लाबोबाय माने नङा होननानै आरोबाव सासेयाथ' गोबां गाब गुसुबो जालायदों हरनि 3टा गाहामसिमब्लाबो माने उन्दुनो हालायि माने सानैनो माने बेबायदिनो सिरियासलि जायो आरोना माने नंखायखौनो जुदि फेक खालामनानैहाय नंखायखौनो जुदि माने सोंखारि जायोब्ला बयनिबो गोसोआव दुखु मोनो आरोना दुखु मोननाय फैयो माने आरोबाव बेजों सासे सानैमोनब्ला गुबुन खोथामोन दा गोबां मानसिफोरनि मुङानो दा दिनै रायखांजादों आरोबाव माखासे मानसिफोरनि फट'बो भाइरेल जादों दा माखासेखौहाय बुंनो थाङोब्ला जोङो जोंनि ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों बांसिनाखौनो माखासे पजिटिभजों लोगोसे नेगेटिभखौ जोङो बांसिन नुनो मोन्दों ना मानसिफोरनि कमेन्ट्सखौ नायोब्ला माने माखासेखौथ' बुंनो थाङोब्ला इडिटिं होननानै बुंबाय थादों ना माने इडिटिं होननानै बुङोब्ला बै सासे मानसिनिखौहाय माने डाइरेक्टलि इडिटिं नङा बायदिबो बुंनो हायो दा बेयो फाइनालि क्लियार जाथ'वाखै दा क्लेरिफिकेशनखौ अनलाइन भिडिअ होदों 3 मानसि जाय सासे सामिना आरो मिट्टी हेलेना बिथांमोना क्लेरिफिकेशनखौ लाबोबाय गाव गावनि भिडिअजोंहाय दा बेनि गेजेरावहाय नङाब्लाथ' नङा बांद्राय गावनि हारिनि फावखुंग्रिफोरखौ माने गाज्रि नोजोरजों बा नेगेटिभ साननानै बांद्राय हेरेसमेन्ट होनो नाङा आरोना बिथांमोनखौहाय माने गाज्रि रावफोरजों गाज्रि कमेन्ट होबाय थायोब्ला बिथांमोनाबो माने सानस'नो हायै बेफोरबायदिनो गोबां दुखु दाहाजों बिथांमोना माने दुखु सैनांबाय थायोब्ला जानो हागौ माब्लाबानि समावहाय माने नंखायखौनो जुदि सोंखारि जायोब्ला सोरबाया माने बेफोरबायदिनो माखासे आनकन्ट्रल मानसि थायोना गावखौ हमथानो हास्लाबि मानसि थायो माने बेफोरबायदिया सिरियास जानानै जुदि गावखौ हमथानो हायि जानानै समनि गेजेराव माने गावनि उन सिगांखौ सानालासिनो सोरबाया जिउ फोजोबना लानायनि लामा फारसेबो आगान सुरनो हागौ दा बेनिखायनो माखासे फेक रिउमार भिडिअ खालामनायनि सायावहाय माने रायजो राजाफ्राबो एसे माने बुजिनानै साननानै कमेन्टखौ खालाम माने डाइरेक्टलि गाज्रि नोजोरजोंल' नेगेटिभल' साननानैहाय माने बांद्राय कमेन्ट खालामोब्ला सोरबाया नंथारा बेखौनो जुदि नंगौ बायदि सोंखारि जायोब्ला सोरनिबा लाइफआवहाय माने बेफोरबायदि गावखौ कन्ट्रल खालामालासिनो सोरबाया गाज्रि लामाबो नोजोर लायो गाज्रि लामाबो आगान सुरनो लायो माने गावखौ उन सिगां साननानै माने हमथानो हायि बेफोरबायदि जायो दा जिउआव दा सिरियासआथ' जाखाबाय माने जायफ्रा नंखायखौनो जुदि खालामजादोंब्लाथ' एडिटिं खालामनानै माने बेफोरबायदि सोंखारि जादोंब्लाथ' बिथांमोना
माने गोबां दुखु लानानै दा रायजोफोरनि गेजेराव माखासे क्लेरिफिकेशनखौ होनायजों लोगोसे माने गोबां रागा जोंनायखौ दिन्थिनानै माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै निमाहाबो बिफिननाय बेफोरबायदि भिडिअखौ होगासिनो दङ। बेजों लोगोसे आरोबाव दहाय फेसबुकआव नोंथांनि मुंखौ आं मुंख'थ'ले मानो होनना बुङोब्ला गोबाङानो नुबाय जानांगौ माने बिथांखौबो माने गाज्रि नोजोरजों गोबाव समनिफ्रायनो सोंखारिबाय थाबोदोंमोन। माने बिथाङा बुङाखैसोमोन माने सिरि जाया बुङो बुंबाय थाथों आं जेबो बुङालानो जायो साननानै माने बिथाङा गावनि साननायखौ फोरमायदों। दा बेखौ बिथाङाबो नुबाय जानांगौ। बिथाङाबो जोंनि बर'निनो सासे फावखुंगुर जोंनि जाखांफुनाय सासे फावखुंगुर। दा बिथाङाबो मोनसे पस्ट दहाय आपल'ड होदों। दा गोबां साननो गोनां बाथ्रा दं आरोना रायजोफोर माने नंखायखौ जुदि बांद्राय स्प्रेड खालामनो नाङा फेक भिडिअ फेक रिउमार भिडिअफोरखौ बांद्राय स्प्रेड खालामनो नाङा आरोना बेफोरखौ हमथानांगौ माने स्टप खालामनांगौ बेखौहाय स्प्रेड खालामनायनिफ्राय जायानाखि बेफोरबायदि नंखाय भिडिअ खालामनानै बा नंखायखौनो एडिटिं खालामनानै आपल'ड होदोंमोन आरो भइस रेकर्ड खालामना भाइरेल खालामदोंमोन माने हायोब्ला बिसोरखौहाय सिरि सिरिब्लाबो सानसे नङा सानसे हमनानै बिसोरखौहाय आयेन बायदि माने पानिशमेन्टखौ होनो नांथारगौ आरोना आंनि बायदिब्लाबो माने नंखायखौनो जुदि बेफोरबायदि फेक एडिट खालामनानैहाय माने गुबुननि लाइफखौ माने नस्थ' खालामनो साननाय माने गुबुननि लाइफखौहाय बरबाद खालामनो साननाय नै बेफोरबायदि मानसिखौहाय माने हमनानैहाय आयेननि बायदि साजाखौ होनो नांथारगौ बेखौहाय माने बेफोरबायदिया जुदि सानफा एफा बारायलांबाय थायोब्ला उननि समाव आरोबाव सोरबा सासे गुबुनाबो सोलोंगोन सोरबा सासेयाबो बैनिफ्राय नुनानै बिसोरखौनो बा रावबो हमनोनो हाया माथो नै बेफोरबायदि साननानैहाय माने गुबुनाबो आंबो खालामगोन आंबो मावगोन नै बेफोरबायदि साननानै गोदान गोदान माने बारायलांबाय थानो हागौ आरोना बेनिखायनो जायानाखि बेफोरबायदि समाजनि बेरेखा आयेननि बेरेखा माने बेफोरबायदि गाज्रि हाबाखौ मावो नै बिथांमोनखौहाय हमनानै समाजाव हमनानैहाय माने नांगौ बायदि आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ साजाखौ होनो नांथारगौ जेन' बिथांमोनखौहाय ओरैनो हगारा दा मिथि नार्जारि बिथाङाबो बुंदों माने गावनि भइस रेकर्डनावहाय जाय सिख्लाया भइस रेकर्डनि गेजेरजों बिथांमोननि मुंखौ मेनसन खालामफादोंमोन दा बिथांमोनखौ सानसेब्लाबो नागिरनो थाखाय माने पुलिस केस होबाय आरोबाव बेजों लोगोसे सिगाङावनो जाया बे भइस रेकर्डखौ खालामदोंमोन बै सिख्लाया जुदि माने निमाहाखौहाय गावसोरनि सेरावहाय फैनानै निमाहाखौ बियोब्ला माने एक्सकिउस बेखौहाय निमाहा होनो हागौ होननानै बुंदों खिन्थु जुदि बिथांमोननि सेराव फैनानैहाय निमाहाखौ बिफैया आरोबाव बिसोरो केस बादि आयेननि हेफाजाब लानानै जुदि नागिरनानै उननि समाव मोनोब्ला माने निमाहा होनायसिम थांनो हानाय नङा होननानैहाय बुंथिदों आरोना मिथि नार्जारियाबो दा बेफोरबायदिनो दिनै माखासे बांसिन जोङो नुनो मोनदों माने गावनि हारियाव गावनि समाजाव बेफोरबायदि गाज्रिखौहाय माने मोनफा जुदि मोननै नुयोब्लानो माने बांसिन स्प्रेड खालामो जोंनि मानसिफ्रानो ससियेल मिडियायावहाय माने सोरबाया नंखायखौनो स्प्रेड खालामबाय बेखौ नुनानै सोरबाया शेयार खालामबाय बेनिफ्राय बैनाव माने जोंनो गावनो माने बांसिन स्प्रेड खालामना लायो आरोना बेनि गेजेरजोंनो गुबुन जातिफ्राबो नुनानैहाय दिनै बेफोरबायदि माने भिडिअ क्लिप्स लानानै माखासे बाथ्राखौहाय माने स्प्रेड खालामगासिनो दङ दा बेसेबां लाजिथाव हारिनि मान सनमान गावनि मान सनमान लोगोसे बड' फिल्म इन्डास्ट्रिनिबो गोबां मान सनमान थांजोब्बाय आरोना दा थांजोब्बाय दा बेनिखायनो बेफोरनिफ्राय सांग्रां जा बयबो माने आङो खावलायो बेखौनो गुरैयो गाव गावनिनो हारिनि मानसि आरो गाव गावनिनो माने सोमोन्दोआव बिब' बिनानाव बेफोरबायदि जालायो माने जायफ्रा नङा जायफ्रा माने गावखौहाय पजिटिभलि क्लेरिफिकेसन होदों बिथांमोनखौबो रायजो राजाफ्राबो बिथांमोननि सायावहाय माने अनखांनाय लाबोनानै माने बिथांमोनखौ निमाहा होनो नांगोन आरोना माने सोरनिबा नंखाय भइस रेकर्डनि सायावहाय सोरनिबा नंखाय भइस रेकर्डनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ मुगैनो हाया बिथांमोनखौ जोङो नेवसिनो हाया माने गोरोन्थिया मावखायो बयबो मानसियानो दा बिनि सायावहाय गोरोन्थिखौहाय मावदोंब्लाबो गोरोन्थिखौ सुद्रायनायासो मानसिनि आखु बेनिखायनो गोरोन्थिखौ जोङो सुद्रायनांगोन जायहा गोरोन्थि मावदोंमोन बिसोरखौहाय समाजनि सायाव बा आयेननि बायदि बिथांमोनखौ साजाखौ होनो नांथारगोन आरोबाव जायफ्रा गोरोन्थि मावाखै बिथांमोना
दा क्लेरिफिकेसन होनायजों लोगोसे बिथांमोना माने निमाहाखौ बिदों दा बिथांमोनखौ जोङो निमाहा होनो नांगोन माने बिथांमोननि निमाहा बिनायावबो जोङो नेगेटिभलि थांनानै बिथांमोनखौ सोंखारिबाय थानो हाया आरोना माने बिथांमोननि गोसोखौहाय दुखु होबाय थायोब्ला बिथांमोननि गोसोआवहाय बेफोरबायदिनो सोगाबबाय थायोब्ला माने गोबां साननो गोनां जानानै फैगोन मानो होनना बुङोब्ला सिख्ला मानसि बिथांमोनाबो समनि गेजेराव बेफोरबायदि नंखायखौ जुदि समाजनि गेजेरावनो हारिनि गेजेरावनो सोंखारिबाय थाजायोब्ला बिथांमोना जानो हागौ गाव गावखौ हमथास्लाबनो हायाबो जानो हागौ माने आनकन्ट्रल जानानै जुदि सुइसाइड बेफोरबायदि जानायनि लामायाव थाङोब्ला अब्ला बेफोरनि दायनिगिरिया सोर जागोन ना अब्ला बेफोरनि दायनिगिरिया गाव गाव हारिनि मानसियानो जागोन बेनिखायनो बयबो बुजिलायदो बयबो साननानै नायदो जायहा गोरोन्थि मावदोंमोन बिथांमोनखौहाय साजा होनो थाखाय बा हमनो थाखाय माने हेफाजाब हो आरोबाव जायहा गोरोन्थिखौ मावा गोरोन्थि मावि मानसिफ्रानो जायफ्रा नेम मेनसन खालामजादोंमोन बिथांमोनखौ जोङो निमाहा होनांगोन माने बिथांमोना गोबां गुसु गुजारलायनानैहाय मेगनाव मोदै उन्दुनाय गैया उन्दुनो हालायै माने अभार टेनसन लानानैहाय दिनै जायफ्रा दङ बिथांमोनखौ जोङो अनसायफिननांगोन माने बिथांमोनखौ जों नेवसिनो हाया गुबुननि नंखाय भइस रेकर्ड भाइरेल खालामनायनि थाखाय जों बिथांमोनखौ नेवसिनो हाया दा लोगोफोर साननानै नायदो नोंथांमोनाबो जायहा पजिटिभ आरो जायहा नेगेटिभ बेखौ साननानै नायब्लानो बयबो मिथिखायो स' लोगोफोर आङो दिनै बे सुंद' भिडिअ'खौहाय आंनि दिनैनि बे भिडिअ'नि बुंनाया बेनोमोन माने जोंबो हारिनि सायाव बेफोरबायदिखौ नुयोब्ला माने जेरै जोंबो फारसेथिंबो मोनफ्रोमबो नोजोरजों नायनानै जोङो साननांगौनि गोनां जायो बिनिखायनो जोङो बिजिरना नायनांगोन गोरोन्थि मावग्रा आरो मावि जायहा दाय मावाखै बिथांमोनखौहाय दाय मावग्रा मानसिफोरजों सरजाबफानानैहाय बिथांमोनजों समान जोङो साजाखौ होनो हाया बिनिखायनो साननानै नायलादो लोगोफोर बयबो बुजिखायो बयबो गोरों गोरासै जोंनि दानि समाजाव स' लोगोफोर आङो दिनैनि बे भिडिअ'आ बेनोमोन आंनि बुंनाया नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ' बा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला आङो गुरैयै खावलायो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे आङो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला आरोबाव आंनि बे बुंनाय बाथ्राफोरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरोबाव हाजासे शेयार खालामनो थाखाय आं नोंथांमोननिसिम गुरैयै गले गले खावलायनाय थाबाय